50 বছর চলে তো রোমাল স্ক্রিপ্ট নাইও রোমাল স্ক্রিপ্ট নাইও তো मोसाबाथाय सखाय बरा जाति परि थांबाथाय रमाल स्क्रिप्ट दिनै नांगौ सुबिदा दिनै बागै बले बागैसो जों सानबालाय सरकारनो सानो जोंनो रोनानै तामले बरा खाग्लाबने थैयों दा तामले खाग्लाबने थैयों दा बरा ओइ सारा दुनियाले बरा बरि दं दं जोंनो तामले जोंनो रमाल स्क्रिप्ट नानै कष्ट नांदा खारे जोंनो गबाब्रे देखि बाबा मारा नाय जों दिनरनि कसु कतो जानाय जानो खाय जानरै थांमानाय अबाहाय का जों दिनै सारा दिफ्राने दिएसे बंगाय नाय अरो रोङो लामा कासो चिनि कम बर रमान हरबाय देहने जों कासो चिनि कोनो अनाय जादों चिनि कोनो अनाय जादों बर लामा कासो माने चिनि सारा दिफ्रा बरने बागै जों थामाने चिनि अनाय जादों जोंनो तामरे या जोंनो बर' मुनिसबले आता के शिक्षा दिखानांगौ इने कोनो हरफ करे ने रमान स्क्रिप्ट थानो जों बांला बैसै मैया चिनि कबरना बने बागै जों बाजेता बाउनाति बानता नांखाने जों बाइसा अखर बागै चिनि प्रासा सय मानो होनसे जों रमान स्क्रिप्ट चिनि कोनो अनायदा अनाय गागा ताउनो साब दतो मुनिरि बुथार खिबादि चिनि सारा दिप्रासाना एकदिन सारा दिप्रासान बरगनो जतन मुनिरि बुथार खिबादि जों गंगा हाथो चिनि गजना माथाय गंगा हरि यहाँ गागाय जों न मुनिरि बुथार खिबादि